दावहारु आं नोंजों ब्रेकआप खालामनोसै। नाथाय मानो? नोंसिनाव नांग्राय जाबाय थायोना बेखायनो गारनोसै आं। मा बेनो नोंनि जोबथा थांखि? आं जेखौ बुंदों बेनो फाइनाल। गैलालै बुन्दु, खोदोमस्रिया ब्रेकआप खालामलायबाय। माबा अनला ओंख्रि जानायनिनो रिजिनाबो। दे गाबोन लोगो हमगोन, गाबोन मोजां रायज्लायसिगोन सानैजों। मा साइसनि हिनजाव बेलाय अनला ओंख्रि जानायाव गारलायलायनाय। इसिबां गोबाव गोसो थोलायबाय, दासो गारनायनि सम जादों आरो बेहायनो। दुखुनि समाव थेमालि मोनदों नोंसोर हा? मा मेथाइ खननाय जादों बेयो? मा मेथाइ खननाय जादों? जोङो सोरगोनि दुत नोंथांनि दुखुनि समाव बेकग्राउन्ड मिउजिक दामनो फैदों। सोरगोनिफ्रायबो दुखुनि समाव बेकग्राउन्ड मिउजिक दामनो फैबावो। लाइफआव फार्स्ट टाइम नोंसोरखौ लोगो मोननाया गोजोननाय थाबाय। दुखुनि समाव हेफाजाब होग्रा रावबो गैयामोन, नोंसोरसो गोजोननाय होफैदों। खोदोमस्रि, नोंखौ गौरां बिलोआव नेनानै दङ। अननानै फै, नोंजों माखासे बाथ्रा रायज्लायनांगौ दङ। आरो दिनैनिफ्राय आं नोंखौ लोगो हमो, बेनो लास्ट। आंहाबो नोंजों गोबां बाथ्रा रायज्लायनांगौ दं दावहारु, आं थांगोन दे। खोदोमस्रि, आंनो लेंहरनायखाय आंनो बाथ्राखौ जागायजेनग्रोनोसै। आं नोंखौ लेंहरनायनि जाहोना बेनो, आंखौ नोङो ब्रेकआप होदोंब्लाबो बाय होननानै बुङैखाय आं नोंखौ दिनै बाय होननानै बुंनो फैबाय। आं नोंखौ हगारबाय, नों जेरैबायदि गोसोबायदि नोङो थानो हासै। दावहारु, नों आंखौ दिनै बाय होनबाय, नाथाय दावहारु आं नोंखौ हाय होननोसो फैफिनदोंमोन। दावहारु, आंखौ निमाहा होदो, आंनि गोरोन्थि जाबाय। जाहोन गैयैयावनो आं नोंखौ जोबोद दुखु होबाय। I'm sorry दावहारु, I'm really sorry. Please forgive me. सरि गैला, बेनो फाइनाल आरो लास्ट। बायबाथाय बायसै, जोब्बाय। दिनैनिफ्राय गैला, बाय।